बिटिसि सेक्रेटारियेट कमप्लेक्सनि अफिसफोरखौ बुख्रुब खालामनाय जाबाय, बुफाय बुसि खालामनाय जाबाय। जेनाखि समष्टि, बे क'क्राझार समष्टिखौ जोंनि मानाव गेदेर जोंनि मानिजाथाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा 36 बोसोर 36 इयार्स बिथाङा लानानै दंमोन। नाथाय राजनितिकआव बाहागो लाग्रा वार्कारफ्रा माने मा स्टाइलनि जाजोबखो, माने बिराद खुलुमबाय आंनि बे दतमा बड' नेशनेल गेस्ट हाउसआव। लोगोसे आङो दुलाराय बिटिसि ओनसोलनि बर' रायजो राजा बिथांमोनखौबो आंनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय। दा गोबाव सम गेप थानानै, बुंनो थाङोब्ला 3.5 माससो गेप थानानै आं दिनै ससियेल मिडियायाव ओंखारफिननाय जाबाय दिनै। दा आंनि गेप थानायनि गोबां जाहोनफोर दङ। आङो थांनाय इलेक्शननि उनावहाय माखासे देहायारि उसुबिदा आंहा जानानै दंमोन आरो अपारेशनबो जादों। दा बे हिसाबै आङो प्राय 2.5 मासनि बारा 3 मासखौ रेस्टआव थाबाय। बिनि गेजेरावनो जोंहा बिटिसि ओनसोलाव बिटिसिआव गोबां जाथाय जानानै थांबाय, गिदिर दावराव दावसिबो जानानै थांबाय। 6 जनगोष्ठीखौ एसटि होनाय होयैखौ लानानै हाग्रामा महिलारिनि सायाव गोबां माने आक्रमण खालामनाय जाहैबाय, बिथांखौ सोंखारिनाय जाहैबाय। लोगोसे बेखौ लानानैनो बिटिसि सेक्रेटारियेट कमप्लेक्सनि अफिसफोरखौ बुख्रुब खालामनाय जाबाय, बुफाय बुसि खालामनाय जाबाय। आरो 125 एमेन्डमेन्टखौ लानानै गोबां माने सोंखारिलायनाय जाबाय। मानो 125 एमेन्डमेन्टखौ मानो लाबोआ, बेफोरबायदि धरनखौ लानानै। दा जाय हक, आङो बे समाव गासिखौबो आङो ससियेल मिडियायाव आङो नायदों, नाथाय आङो बाहागो लानो हायाखै, मानोना बे समाव आंहा देहाया उसुबिदामोन। दा आंनि देहाया एसे मोजां जाबोबाय। दा दिनैहाय आङो देहा सुस्थ' जानाय लोगो लोगो माने दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव माखासे आंनि गोसोनि साननाय हनायफोरखौ फोरमायनो बा बुंफ्रुसारनो होननानै आङो दिनै नुजाथिनाय जाबाय। रायजोफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोनाव आं निमाहा बियो जे दिनै आंनि गोसोआ एसे रंजाखांदों, माने मोजां मोनदों। आरो माब्रै मोजां मोनदों, जोंहा MLA इलेक्शन फैगासिनो दङ। दा गुबुन पार्टिफ्रा बयबो गावबा गाव केन्डिडेटसार लिस्टखौ होबाय, केन्डिडेटनि लिस्टखौ होबाय। दा आंनि बांसिन रंजानाय मोननायखौ आं फोरमायनो सानदों जे जोंनि बिटिसिनि क'क्राझार जेनाखि समष्टि, बे क'क्राझार समष्टिखौ जोंनि मानाव गेदेर जोंनि मानिजाथाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा 36 बोसोर 36 इयार्स बिथाङा लानानै दंमोन। नाथाय बिथाङा दा बिथांनि देहाया बैसोआ बारा जानायलाय बिथाङा फिजिकेलि फिटनेसा हयथ' खम जाबाय। दा बे 36 बोसोराव बिथांनि बे क'क्राझार समष्टिखौ गुबुन रावबो मानसिया दाबि खालामनो बेनो साहस मोनाखैमोन। नाथाय देग्लायनि दिनाव जोङो नुनो मोनबाय जे 7-8 बोसोरनिफ्रायनो क'क्राझार समष्टिनि केन्डिडेटखौ गोदान होनांगौ होननानै गोबां रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन, सिं लुबैदोंमोन, गावजों गाव रायलायनायाव बुंलायदोंमोन। नाथाय रावबो बेखौ सिगाङाव बुंनो हायाखैमोन, गोदान केन्डिडेट होनांगौ होननानै डिमान्ड होनो हायाखैमोन। नाथाय एबार जोबोद माने गोजोनथाव आरो रंजानायनि बाथ्रा, जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा दिनै टिकेट बिनानै बिथाङा मोनफुंनो हाबाय। दा बिथांनि मोनफुंनायाव रायजो राजाजों लोगोसे आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बे क'क्राझार समष्टिया थांनाय बारावबो जुदि गोदान केन्डिडेट होयोमोनब्ला हयथ' लरेन्स इस्लारि बिथाङा इउपिपिएलनिफ्राय देरहानांगौआ बिराद कठिन जागौमोन। नाथाय जिहेतुकि फुराना केन्डिडेटखौ प्रमिला बायद'खौ होनाय जाबाय, नंखायनो थांनाय बाराव बिथाङा उथ्रिसारनो हायाखिसै। दा बे हिसाबै देग्लायबो बिथाङा बिबावदोंमोन, नाथाय बेखौ होआखिसै। दा जोंनि मानाव गेदेर BPF पार्टिनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि सार बिथां, लोगोसे PMBनि सोद्रोमा बिथां, आङो बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय साबायखर बावदों। बिथांमोनहा जे सेउलि महिलारि बायद'खौ देग्लाय प्रमिलानि जायगायाव जे टिकेट होबाय, बियो
सारा बिटिसि बासि ओनसोलनि आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय बर' हारिनि थाखाय बेयो गिदिर मोनसे मोजां खबर मोजां मोनसे परिबेस दिनै फैदों। दिनै शिवली महिलारी बायद'नि नाम खोनानाय लोगो लोगोनो गोदान केन्डिडेट मोननाय लोगो लोगोनो बिटिसि ओनसोलनि रायजो राजा बिपिएफनि जेसेबां कर्मकर्ता दं साफ्रोमबो रंजाखांनाय मोनदों। मानोना गोदान बा परिबर्तनखौ लुबैबायमोन। दा बेजों लोगोसे आंहाबो गोसोआव जोबोद रंजाखांनाय गोजोननाय फैदों आरो नंखायनो आङो देहा दुरबलबाबो दाबो माने एसे बुंथारनोसै होननानै बुंनाय जाबाय रायजोफोर। शेवली ब्रह्म महिलारी शेवली महिलारी मेडामा सासे उपयुक्त सासे फिटेस्ट सासे केन्डिडेट बिथांनि एडुकेशन क्वालिफिकेशनाबो जोबोद मोजां हाइलि क्वालिफाइड आरो बिथांनि स्पिकिं पावार राइटिं पावार आरो बिथांनि जे दासान्दि फंनैसो ससियेल मिडियायाव जाफोर ओंखारदों बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा गासिबो फ्राय जुक्ति गोनां जायो आरो बे हिसाबै यां एन्ड एनार्जेटिक बैसो थानाय सासे स्ट्रं माने मेन्टेलिटिनि मानसि सासे टप इन्टेलेक्चुएल मानसि दिनै क'क्राझार समस्तियाव बिपिएफ हान्जानि केन्डिडेट जानायाव बयबो रायजो राजानो निश्चय रंजादों आरो गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे आंबो आंनि गोजोननायखौ फोरमायो आरो आं मिजिंथियो बिथांनि जेनाखि पार्सनेलिटि बिथांनि जेनाखि क्वालिफिकेसन बिथांनि जे क्वालिटि बिथांनि जे स्पिकिं पावार बिथांनि जे एनालाइसिस बेखौ नायोबा निश्चय बिथाङा रायजोनि गोसोखौ निश्चय बोनो हागोन आरो बिथाङा गोबां भटआव देरहासार जानो हागोन आरो बे देरहासार जानाया बिपिएफनि थाखाय बिटिसि बासि रायजोनि थाखाय माने जोबोद गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा होननानै आं सानो। जुदि बिथांखौ होआलासिनो गुबुनखौ होयोमोनब्ला बिपिएफआ माने शिवली महिलारी मेडामा जेसेबां भट मोनगोन हयथ' गुबुना मोननांगौआ थान जागौमोन। दा फारसेथिं हाग्रामा महिलारी सारनि फिल्ड आरो फारसेथिं गावनि जेनाखि दक्षता क्वालिफिकेसन क्वालिटि इफिसियेन्सि बे मोननैजों निश्चय बिथाङा गोबां भट मोननानै देरहासार निश्चय जानो हागोन। दा बे जोंनि गोजोनथाव बाथ्रा होननानै आं सानो आरो नंखायनो आं दिनै बिथांखौ बरायबाय आरो बिथाङा जाहाथे देरहासार जायो बिनि थाखाय आङो आशीर्बाद होबाय। आथिखालनि राजखान्थिनि लिडार एबा कर्मीफ्रा राजनितिकआव बाहागो लाग्रा वार्कारफ्रा माने मा स्टाइलनि जाजोबखो माने बिराद मुगैथाव लाजिथाव मोनो आरोखि आङो। जेरै जोंनि मानसिफ्रा समाजनि खामानि मावनो होननानै राजनितिकआव ओंखारो लिडार जायो फिसा फिसौ नेता ग्रासरुट लेभेलनि आनसलिक लेभेलनि ब्लक लेभेलनि लिडार जायो बा सोरबा सोरबा डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेल लेभेलनि लिडार जायो बबेबा मोनसे हान्जायाव हाबो। नाथाय गाव हाबनाय गावनि पार्टिया जुदि रुलिं पार्टियाव थायाबा अर्थात सुजुग सुबिदा होनो हायाबा थाखा फैसा सेंसन ग्रेन्ट होनो हायाबा लोगो लोगो बिथांमोनहा आदर्श नीतिखौ पार्टी प्रिन्सिपलखौ ज्राब गारनानै गुबुन हारियाव बारस्लायनाय दा ज्राव ज्राव बारस्लायनायखौ जोङो नुगासिनो दङ। दा बेबादि गावनि दोलोखौ गारनानै थाखा फैसानि सार्थआव माने सुजुग सुबिदानि सार्थआव खामानि दामानि मोननायनि सार्थआव गावनि सार्थखौ माबाखौ पार्टिखौ गारनानै गुबुनाव बारस्लायनाय बे आखल आखुखौ नायोबा जोबोद दुखु मोनथाव आरो लाजिनांथाव। थारमाने राजनितिखौ खुनु माने सार्थआवनो फोजोबबाय आरो। दा दिनै जों नुदों हाग्रामा महिलारी सारा जेब्ला 17 बोसोर सासन खालामदोंमोन बिथांनाव पावार दंमोन थाखा फैसा सेंसन ग्रेन्ट स्किम होनो हानायनि गोहो जोबोद दंमोन। बे समाव ग्रोम ग्रोम बिथांजों बयबो सिथाबदोंमोन। बेरे बिमानि सायाव जेरै बेरे फिसाफ्रा थुमब्राय थुमब्राय बेरेमाफ्रा जेरै थायो थिग बेबादिनो हाग्रामा महिलारी बिथांजों दंमोन। नाथाय 2020नि 27 जानुवारियाव जे एग्रिमेन्ट जादोंमोन परिबर्तननि नामै बे बिटिआर गोरोबथानि उनावहाय बिथांमोनहा इलेक्सनाव इउपिपिएलआ देरहानानै गभर्नमेन्ट दानाय लोगो लोगो
हाग्रामा सारनि माने गिदिर गिदिर गोनां माने दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिनि लोगोफोरा हाग्रामा महिलारि सारनाव माइरं गैला होननानै बेजों थानानै जेबो लाब गैला होननानै लोगो लोगो फिनज्राब मोख्रा हनुमान बादि गुबुन पार्टियाव अर्थात सोरबा बिजेपियाव थांदों सोरबा इउपिपिएल आव थांनाय बिदि थांनायखौ जों नुदों। बेबादि थांनायाव फिसा फिसौनिफ्राय आरम्भ खालामनानै टप लिडारसिमबो जोङो बारनायखौ नुदों। दा बे टप लिडारफ्राथ' थाखा फैसानि आंखाल नङामोन, अब्लाबो बिथांमोनहा बारदों। मानो? बिथांमोननो आरो नांबावगौ। दा दिनै जों नुबाय बेफोरबादि जायफोर माने टप रेंकिंनि जायफ्रा थाखा फैसायै दंखाजोबोमोन बिथांमोनहा हाग्रामा पावार जोबनाय लोगो लोगोनो इउपिपिएल आव बारलांदोंमोन। आरो दिनै इउपिपिएलआ थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेननानै सरकारा बायबाय। हाग्रामा महिलारिया बिथांनि जेनुइन माखासे पार्टिनि कर्मिफोरनि लिडारफोरनि खाथिनायाव गोबां सेनियर रायजो राजाफोरनि खाथिनायाव बाथ्रा बुंनायाव रायजो राजानि गोसोखौ जय खालामनो हानानै बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव 40 जननि जायगायाव 28 जन देरहानानै गभर्नमेन्ट दानो हाबाय। दिनै ग्रोम ग्रोम बिथाङा दिनै सरकार दाबाय। सरकार दानायजों लोगोसे बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ बिथाङा दिनै माने गोमानानै थांनाय पावार एन्ड फांसनफोरखौ एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ दिनै लाबोफिनबाय, सोलायफिनबाय। दिनै बेखौ नुनाय लोगो लोगो हाग्रामाजों थाङाबा माइरं गैला मोनजाला जानाय नंला होननानै गोबां टपनिफ्राय बटमसिम लिडारफ्रा बा राजनितिक कर्मिफ्रा दिनै हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ हान्जायाव दिनै फालो फालो बारसोमगासिनो फैदों। जेन लेन्थन बाथियाव माने बेरे एम्फौफ्रा जेरै बारसोमो थिग बेबादि बारसोमनाय बादिखौ जों दिनै नुनो। दा बे सिनारिखौ नायोब्ला जों नुदों बे माने डुप्लिकेट मेन्टेलिटिनि मानसिफ्रा दिनै बारसोमजोबनानै हाग्रामा महिलारिखौ बेंफबजोबनानै हाग्रामा महिलारिनि आदर्श नितिखौ बिथांमोनहा आरोबाव फोजोबस्रांनो माने थांगासिनो दं। जों बेखौ नुदों। दिनै डुप्लिकेट मानसिफोरजों हाग्रामा महिलारि सारा जुदि बेंखन जानानै बिथांमोननि खोथा बाथ्राजों बिथांमोननि साजेसनजों जुदि सोलिनानै खामानि मावोबा आरोबाव बैबाराव जानाय बादि हाग्रामा महिलारि सारनि जेनाखि इम्प्रेसन बिथांनि प्रति जे रायजो राजाहा जे अननाय दंमोन, बिश्वास दंमोन, बे जिनिसखौ नैबे डुप्लिकेट टाइपनि 2 नम्बरि टाइपनि बारस्लायग्रा मोख्रा हनुमानफोर बादिनि मानसिफोरनि दारै आरोबाव बिथांनि इमेजआ नस्थ' जाफिननो हागौ आरो फैगोन समफोराव हाग्रामा सारा जेनफिननायनिबो माबाखौ जों नुहुरो। दिनै सना रुपा हिरा मुक्ताखौ गाद्रा गुद्रा जाब्रा जुब्राफ्रा जोख्लोबजोबनानै दोनोब्ला बेखौ जों नुनो मोना। जाब्रा जुब्रासो होननानै जों बुंगोन। दिनै बे जाब्रा जुब्रा टाइपनि मानसिफ्रा हाग्रामा सारनि खाथियाव उफ्ले उफ्ले खालामनानै बिथांमोननि बे जोख्लोबनायाव मोजां मोजां फुराना कर्मि वार्कार बिथांमोनहासो गोमानानै जानगारनो थांनायनि लामायाव फैनाय बादिखौ जोङो दा नुहुरदों। आरो बे जिनिसा लक्षणा खिन्थु शुभ लक्षण नङा। हाग्रामा सारनि थाखाय बा बिपिएफनि थाखाय बे अशुभ लक्षण। बेनि थाखाय हाग्रामा सारा बा बिपिएफ लिडारफ्रा सांग्रां जानाया मोजां। दिनै मोनसे खोथा दङ, गलि लाखानाय मोसौनो संख्रि होआ, मोसौ गोदाननोसो संख्रि होयो। थिग बेबादिनो गोदान गोदान फैनायनो खाबु सुजुग सुबिदाया निस्सय बिथांमोनहा मोनगोन। फुराना कर्मि सापर्टारा मोनाबो जानो हागौ। दा बे बाथ्राखौबो जोङो रायजो राजाया नोजोर होगासिनो दङ। आङो मोनसे खोथा बुंनो सानबावदों। जोंहा मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेसेबा गोबाव सम आफादगिरि जाबोबाय। नै दाखालि बिथाङा बे आफादगिरिनिफ्राय एंग्लायनानै दा बिथाङा
UPPL राजनिति हान्जायाव माने बाहागो लाबाय जगदान लाबाय आरो अदालगुरि समस्तियाव बिथाङा दारायगोन दा बिथांनि बेबादि पार्टियाव हाबनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया बयहाबो मौलिक अधिकार दङ सासे नागरिकआ जिखुनु राजनिति हान्जायाव बाहागो लानो हायो लाथों इलेक्शन गेलेनो हायो गेलेथों बेहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय बिथाङा जेरै बा UPPL हान्जाया जेरै बिथांखौ गोदान हान्जायाव हाबदों होननानै बिराद रंजादों आरो देहायाव जोबोद गोजाम थांनाय 7-8 बोसोरनिफ्रायनो बिथाङा जदिअबा एबसुनि आफादगिरि जादोंमोनब्लाबो बिथाङा माने सिं आरो सा मोननैयावबो बिथाङा मालाबा UPPL नि मालाबा BJP नि जानानै गोबां खामानि बिथाङा मावखादों BJP हान्जायावबो बिथाङा बहुत मोजां इमप्रेसन दं BJP नि कर्मी लिडार बिथांमोनहा दिपेन बर'खौ जोबोद मोजां मोनखायो UPPL नाथ' बियो UPPL नि जानानैनो बहुत खामानि मावबोखानाय UPPL नो भट बिनानै होग्रा बिथाङा गतिके बेखौ दिनैसो UPPL जादों होननानै बुङोब्ला बेयो गोरोन्थि बेयो फुराना 7-8 बोसोर आगोलनिफ्रायनो UPPL जों बिराद मोजां जड़ित दा दिपेन बर'आ UPPL आव हाबनानै MLA इलेक्शन गेलेनो नागिरनाय बाहायबो आं सानदों हयथ' जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि चाणक्य आसामनि चाणक्य दानि जुगनि चाणक्य होननानै जायखौ मिथियो बिथांनि गोबां मोनसे बेवहाय षड़यन्त्र बा खैसार थानो हागौ दिनै बे खैसारखौ आरो जों नुबावो दिनै UPPL पार्टिया हां जोबखाबायमोन जोबस्रांखानाय लामायाव फैबायमोन दा जोबस्रांखानायखौ हां जोबहां अबस्थायाव जोंनि मानाव गेदेर गिबि मन्थ्रि बिथाङा दिनै राज्य सभायाव प्रमद बर' बिथांखौ MP दैथायहरनाया बे UPPL नो अक्सिजेन होनाय जादों बे अक्सिजेनखौ मानो बियो होदों बेहायबो निश्चय बिथाङा गोथौ राजनिति खैसार निश्चय खालामदों मानो होननानै बुङोब्ला थांनाय BTC इलेक्शनाव हाग्रामा महिलारिया गासिबो हान्जाखौ फेजेनजोबनानै 28 जन MCLA देरहाहोनानै दिनै ग्रोम ग्रोम गभर्नमेन्ट दानो हादों BPFआ 28 जन केन्डिडेट देरहानायाव जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया मालाबाबो निश्चय गोजोननो हायाखै बेनि सिङाव सिं बिराद खुद्रिदों खामग्लिदों गोसोआ आरो बिथाङा सिं समाय लादों जानो हागौ जे हाग्रामा महिलारिखौ आं आरोबाव खेबसे बाग्राय होनानै नायगोन आरो नंखायनो दानिफ्रायनो बिथाङा प्रस्तुति लानानै प्रमद बर'खौ UPPL निब्लाबो बिथाङा राज्य सभायाव MP दैथायहरनानै दिपेन बर'खौ UPPL आव सोनानै UPPL निफ्राय देरहाहोनानै नेक्स्टआव बेनोबो माबा मोनसे मोजां बिबान होनानै UPPL खौ फोजाखांफिननानै UPPL नि दारै हाग्रामा महिलारि BPF खौ फोजोबस्रांनायनि बेहा मोनसे मोजां माने खैसार बिथाङा दानिफ्रायनो जुरिजेनबाय आं बेखौ सानो दा बेनिखायनो आं बुंनो सानो हाग्रामा महिलारि बिथाङा गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि सायाव टटेलि फोथायजोबनो मालाबाबो नाङा साबधान जानांगोन बिराद साबधान बिनि राजनिति खैसारखौ माने बिथाङा बिराद मोजाङै नोजोर होनो हानांगोन नङाब्ला माने माबे समाव माला बियो माने बाग्राय होगोन बेखौ बुंस'नो हाया मानोना बिथाङा थांनाय बाराव 28 जन देरहानायनि सायाव बिराद खुद्रिनानै निश्चय दङ बिथाङा बे खुद्रिनायनि दारै हाग्रामाखौ सायाव मोजांबाबो सिङाव मालाबा खेबसेबाव आरो गोग्गोमै बाग्राय होनायनि बे निश्चय फाव फान्दायगोन बेखौ जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङा मोजाङै एसे हुसियार सांग्रां आरो BPF नि जेसेबां PMB नि दैदेनगिरि दं बिथांमोनहा नोजोर होनाया मोजां दिनै आङो माखासे केन्डिडेटफोरनि सायाव आंनि एसे मतामतखौ होनो सानदों दिनै दतमा समस्ति दा दतमा समस्तियाव BPF निफ्राय रबिराम नार्जारि बिथाङा टिकेट मोनबाय UPPL निफ्राय राजु नार्जारिया टिकेट मोनबाय दा दतमा समस्तियावथ'
दतमायाव दाखालिबो MCLA आव जोंहा प्रकाश बसुमतारी बिथाङा देरहाखादों आरो गोबां समस्तियाव दतमा समस्तिनि माबायाव BPFआनो देरहादों। दा रबिराम नार्जारिनि फिल्डआ ओरैबायदि बर्थमानाव मोजां, बेखौ फेजेननांगौआ राजु नार्जारि बिथांनि थाखाय माने गोरलै जाया, माने जोबोद गोरा दावहा जागोन। अब्लाबो रबिराम नार्जारिनि खुन्थियाया ओरैबायदि मजबुत, बेखौ लोरेटबो सोमावनो हयथ' हानाय नङाखौ आं सानदों। थिग बेबादिनो गसाइगाव समस्ति, गसाइगाव समस्तियाव गसाइगाव समस्तियावबो सभाराम बसुमतारी XEM बिथाङा जोबोद माने जाफुंसार सासे लिडार। दा बिथाङानि फिल्डआ बिराद मोजां आरो सभाराम बसुमतारी बिथांखौ देरहागोन बे बिराद सियर। दा सभारामनि एगेन्स्टै जोंनि मानव गेदेर थांनाय रुंसारि अमृतलाल बसुमतारीनि फिसाला सोरबा एथम होननाया गसंदों, बिथाङा इसेबां इमेज गैया। दा बे हिसाबै सभाराम बसुमतारीया जे देरहागोन बे बिराद सियर जादों। दा आं बारा गोलावखौ बुंनो थांला। उदालगुरि समस्तियाव दिपेन बर' बिथांजों मानगोनां रिहन दैमारि बिथांजों जुद्धआ गोरा जागोन। नाथाय फिल्ड स्टाडि मथे रिहन दैमारियानो देरहासारनायनि मालाखौ गाननो हागोन, आं बेखौ नुहुरदों। दा बारा गोलावखौ आं बुंनो लुबैला। गुबुन गुबुन समस्तियावबो बिदिनो गोबां माने केन्डिडेटफोर दा नमिनेसन होगोन बा होगासिनो दङ। दा जोंनि खाथि खालानि माखासे MLA समस्तिनि बाथ्राखौल' आं बुंबाय। क'क्राझाराव सेउलि महिलारि बायद'आ गोबां भटआव देरहागोन। लरेन्स इस्लारि बिथाङा एबार हयथ' जेननायनि फारियावनो फैगोन, आं बेखौ नुहुरदों। खारन थांनाय बाराव जुदि केन्डिडेटखौ जों BPFना जुदि गोदान होयोमोनब्ला लरेन्सआ थांनाय बारावनो जेनखायोमोन। दा आंनि सुंद' थौले मेलेमजों आङो साननानै बिजिरनानै बेखिनि बाथ्राखौनो रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।